खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबो दं। सिलचराव 2.30 कोटी बेसेननि निसा गोनां मुवाजों लोगोसे सानै हमजादों। बाथरुमाव मोनदों सानै बिसि फिसायनि गोथै स'। बिरांगना अर्पणा पण्डितआ गावखौनो फोथैना लादों। पहेलगाम उदखारि गाग्लोबनाया 1 बोसोर जाबाय। बारहुंखायाव सासे सुबुंनि जिउ खहा, माखासे न' बां सिलिंखार। दानिया फैदो आबुं रादाबाव। ड्राग्स आरो निसा गोनां मुवानि हेंथायै काछार पुलिसनि जाफुंसार अपारेशन। काछारनि एसएसपि सन्जीव सयकियानि दैदेननायाव सिलचरनि रामनगर बाइपासआव बे जाफुंसार अपारेशनखौ खालामदों आरो गोबांथार बिबांनि निसा गोनां मुवाफोरखौ जब्द खालामदों। मिज'रामनिफ्राय फैनाय MZ01F6064 नम्बरनि गंसे बोलेर' गारियाव तलाशी खालामनानै मोनसे सिक्रेट चेम्बारनिफ्राय मोन 39 साबोननि बक्सआव सोनानै लाबोनाय हिर'इनखौ जब्द खालामदों। बबेखानि जब्द खालामनो हानाय हिर'इननि बिबाङा 456 ग्राम आरो बेनि बेसेना खमैबो 2,30 लाख रां जागोन होननानै पुलिसआ आन्दाज खालामदों। रिपर्ट बायदिब्ला जब्द खालामनो हानाय कौटि रांनि हिर'इनखौ नसुं रायजो मिज'रामनिफ्राय काछार जिल्लानि गेजेरजों बारहोनानै रायजोनि बाहेरायाव जागायनो थाखाय प्लेनिं खालामदोंमोन। ड्राग्स जागायनायनि दायाव पुलिसआ सानै सुबुंखौ हमदों। हमजानाय सुबुंफोरा जाबाय सिलचर नायग्रामनि फहिम आहमेद बरफुया आरो गबिन्दपुर नैथि खोन्दोनि हानिक आहमेद लस्कर होननानै सिनायथिदों। पुलिसआ ड्राग्स स्मागलिं खालामना लाबोनाय बोलेर' गारिखौबो जब्द खालामदों आरो बेनि सायाव बांसिनै मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। कलेगावआव मोनसे सोमोनांथाव जाथाय। कलेगावनि बेलतलायाव बाथरुम सिङाव बोखांनो हादों सानै बिसि फिसायनि गोथै स'। बाथरुम सिङावनो गावसोरनि जिउखौ फोजोबनानै लादों सानै बैसोगोरा बिसि फिसाया। बे जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। आइजिरा मोननाय फोरोंगिरि नरेन्द्र सयकिया आरो बिनि बिसि दमयन्ती सयकिया गोथै स'खौ दिनै फुङाव बाथरुमनिफ्राय बोखांनो हादों। सुलुङा फोरमायथिनाय बायदिब्ला नरेन्द्र सयकिया आरो दमयन्ती सयकिया फिसाज्ला सानैया दिनै फुंनिफ्रायनो गले गले फन खालामदोंमोन। नाथाय बिमा बिफाखौ फनाव मोनाखैमोन। बेनि उनाव फिसाज्लाफ्रा साखाथिनि सुबुंफोरनो फन खालामदोंमोन आरो नायनो थाखाय न'आव थिसनहरदोंमोन, जेराव बिसि फिसाय सानैनिबो गोथै स'खौ बाथरुमाव नुनो मोनो। उननि समाव जायगानि सुबुंफ्रा पुलिसनो खौरां हरनायाव जायगानि पुलिसआ थावनियाव थांनानै सानैनिबो गोथै स'खौ बोखांहैयो आरो बिनि सायाव नायबिजिरनो जागायो। रिपर्ट बायदिब्ला जाथायसालिनिफ्राय पुलिसआ बिसनि गंथाम बथलबो बोखांनो हादों। बबेखानि बे जाथायनि आन्दोआव मा जाहोन थानो हागौ बेनि दासिमबो सोराङाव फैयाखै। मान्दाकाटा बेटेलियन केम्पआव जाब्रबथाय। बन्द खथायाव गावखौनो फोथैनानै लादों जवान अर्पणा पण्डितआ। बकाजाननि हिनजावसा अर्पणा पण्डितआ आसाम पुलिसनि बिरांगनायाव गावनि सिबिथायखौ होगासिनो दंमोन। माखासे सिमां लानानै पुलिसआव सिबिथाय होनो हाबनाय अर्पणानि गोथै सह'आसो न'आव सफैयो। पुलिसआ सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बै सानखालि बेटेलियननि सावनियाव दंमोन 7 जवानफोर। नाथाय 3 जवाना डिउटि थानायनि थाखाय अर्पणा आरो गुबुन सासेया सावनियावनो दंमोन आरो लोगो जवाना उन्दुलांनायनि उनाव अर्पणाया खथा सिंनि सिलिं फेनआव फासि लगायनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। सानै जवाना डिउटि फोजोबना फैफिननायनि उनाव सिलिं फेनआव दिन्दांनानै थानाय अर्पणानि गोथै सह'खौ नुफैयो। बबेखानि बे जाथाया माबोरै जानो मोनखो बेखौ मिथिनो हानाय जायाखै आरो गावखौ फोजोबनानै लानायनि सिगां अर्पणाया लिरनानै गालांनाय सुइसाइड न'टआ बायहाथा थानानि असिनि आखायाव दं होननानै पुलिस बिफाननिफ्राय खौरां बिजोङाव बुंदों। गुबुन फारसे बे जाथायखौ गोरलैयै गनायना लायाखै नखरनि सुबुंफोरा। रिपर्ट बायदिब्ला अर्पणा पण्डितआ 19 एप्रिलसिम गुवाहाटीआव गावनि बिमानि ट्रिटमेन्टनि थाखाय बिब'जों लोगोसे दंमोन। जम्मु काश्मीर पहेलगामाव उदखारि गाग्लोबनाय जाथाया दिनै आबुं 1 बोसोर जाबाय। थांनाय बोसोरनि दिनैनि सानावनो पहेलगाम उदखारि गाग्लोबनाय जाथाया जादोंमोन। पाकिस्ताननि उदखारिफ्रा सायख' हिन्दु दावबायारिफोरखौ खास्रि बिस्रि गावथारदोंमोन। बे जाथायाव सा 25 दाय गैयै दावबायारिफोरजों लोगोसे जायगानि सासे सुबुंखौ उदखारिफ्रा गावथारदोंमोन। बे उदखारि गाग्लोबनाय जाथायनि उनाव भारत पाकिस्तानाव अपारेशन सिन्दुर खालामदोंमोन आरो पाकिस्तानाव उदखारिफोरा माखासे थावनिखौ थेर-बेथेर खालामदोंमोन। नाथाय अपारेशन सिन्दुरनि उनावबो मिनि सुइजारलेण्ड होननानै मिथिजानाय जम्मु काश्मीरनि पहेलगामाव थासारिया आबुङै सिगांनि बायदि सरासनस्रा जायाखै। जाउनाव दावबायारिफोरनि बिबाङा 75% खमायनानै दं। मंगलबार खालि गिख्रंथाव बारहुंखा अखाया आसामनाङै सिमब्रेलाङो। बे गिख्रंथाव बारहुंखायाव सासे सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे माखासे ओनसोलाव न' बां दंफां-लाइफां सिलिंखार खालामलांनायनिबो खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि थांनाय माखासे साननिफ्रायनो रायजोआव बोथोरा गाज्रि महर लादों आरो माखासे ओनसोलाव थेर-बेथेर खालामदों। बेनि गेजेरावनो सासे सुबुंनि जिउ गोमानायनि खौराङा सोराङाव फैदों। बारहुंखानि सिमब्रेनायखौ धुबुरी, बङाइगाव, काछार, कामरुप, क'क्राझारजों लोगोसे रायजोनि मोन 13 जिल्लाफोराव मोनदांनो हादोंमोन, जायनि जाहोनाव गं 153 गामिफोरनि सा 4,000निबो बांसिन सुबुंफोरा सौसिनांदों। अब्लाबो दासिम जेबो रोखोमनि रैखाथि बादा एबा रिलिफ केम्प फसंनायनि खौरां मोननाय जायाखै।
हायाखै। सलंआव फोरमायथिनाय बायदिब्ला गोब्राब बारहुंखानि सिमब्रेनायाव गं 37 नखरफोरा आबुङै सिलिंखार जादों। 500निबो बांसिन नखरफोरा धोन सम्पति खहा जादों। स्कुल कलेजखौ लानानै माखासे सोरखारि फसंथान आरो इनफ्रास्ट्राक्चारफोरा खहा जादों। बेनि अनगायैबो रायजो नाङै 347 मोब्लिब खुन्थिया बायनाय आरो गं 14 ट्रेन्सफर्मारफोरा खहा जानायनि खौरां मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।